बिथांमोनानो सिगां मावबोबाय दिनै आरो बिथांमोना दिनै एबसुखौ रायबा दिनै माबाखौ रायबा जानाय नङा बिथांमोनानो सोरजि खालामनाय बिथांमोनानो दाबुनाय बिथांमोनानो सृष्टि खालामबोनाय बिथांमोनानो खौसे खामानि मावबोनाय दिनै जोंफोर बिथांमोना दिनै फाराग फाराग खालामबालाय जोंलाय मा सोरखौ माने फोथायनो इन्डियान कनस्टिटिउसनाव एसटि भेलिबो गैया जेबो गैया मोनसेयानो बे एसटि एसटियानो जागोन दा दिनै जिथु अखमाव जा सृष्टि जादों मुन्द जनजातीय खालामनायनि बागै बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गिदिर दुखुनि गोनां बाथ्रा जादों मानो होनना बुङोब्ला नंगौ बिसोरो मुन्द हारिया एसटि खालामनायाव जोंहा जेबो माने बुंनांगौ बाथ्रा गैया जुदि जोंनि थाखानाय एक्जिस्टिं जिथु माने जोंनि एसटिफोर बे एसटिफोरा जुदि जेबो खहा जायाबा किन्तु खहा जायालासेनो माबोरै थागोन दिनै असम सरकारा एसटि प्लेन खालामदों असम सरकारा दिनै एसटि भेलि खालामदों दा इन्डियान कनस्टिटिउसनाव एसटि भेलिबो गैया जेबो गैया मोनसेयानो बे एसटि एसटियानो जागोन जोंनि बर'नि अनगायै बा जोंनि दा जितु थाखानाय जितु एसटि बे एसटिखौ जुदि संरैखा जुदि खालामनांगौब्ला बेवहाय एकदम डेफिनिट मोनसे माबाया थाखानांगोन हरखानांगोन जे उमुक गोदानै जानाय एसटिफोरा उमुक उमुक बिफानखौ मोना ओरैबायदियाव मोना बेबायदिखौ हरखानांगोन आसाम सरकारा किन्तु दाख्लै जितु माने प्रतिवेदन होबाय मन्थ्रिया जितुनाखि प्रतिवेदन होबाय बेयावथ' बिनि फारसे रायलायनायनिखौनो जादिया बे रायलायनायनि जितु बिथिं बे रायलायनायनि बिथिंखौ लाबोगासिनो दा जोंनि एबसुआ बुंबाय थादों जोंनि ट्राइबेल कंग'आ बुंबाय थादों जे जोंनि जितु संरैखा जोंनि जितु थाखानाय बे थाखानाय एसटिफोरा जाहाथे जेबो माने माबा जाया खहा जायाब्ला बेखौ एमेन्डमेन्ट खालामनो जोंहा जेबो माने आपत्ति गैया किन्तु खहा जाया होननानै माबोरै बुंनो जिहेतु डिस्टिंक्टलि लिरनाय गैया बेवहाय खहा जाया होननानैसो बुंनाय जादों खहा जाया होनना बुंनायनि उनाव गाबोननो जेब्लानाखि एसटि जागोन एकर्डआव जेब्लानाखि एसटि जागोन जेब्लानाखि एमेन्डमेन्ट जितिया जागोन संबिजिदा जेब्लानाखि एमेन्डमेन्ट जागोन एमेन्डमेन्ट जानाय लोगो लोगोनो मा जागोन जोंनि जिखिनि मोननो गोनां एकदम माबानि जानाखि इउपिएससिनि बा बबेबा इन्डियाननि जिखिनि गिदिर गिदिर अफिसार जितु जानो गोनां बे मोननायाव जोंफोर मोननाय नङा जोंफोर माने मा जागोन जोंफोरा माने खहा जागोन गतिके बे बिथिङाव आं सानो आंनि मथेबा आं सानो जे बेखौ जोंनि जिखिनि माने ट्राइबेल कंग'आ जिखिनि नाजाबाय थादों बिथांमोनखौ जोबोर साबायखर होनांगोन एबसुफोरा जायफोरा नाजाबाय थादों एबसुखौबो जोबोर साबायखर होनांगोन लोगोसे जायफोरा दिनैहाय एनडिएआव दङ होननानै बुंनाय लोगो लोगोनो मा होनना बुंनाय जादों बिपिएफआबो दङ इउपिपिएलआबो दङ बिजेपिआबो दङ बिनिफ्राय एजिपिआबो दङ बे गासैजों ज' लानानैसो एनडिए जादों एनडिए जाना दिनै संबिधानखौ सोलायबाय थादों गतिके जोंनि जायफोर माने बिपिएफआव थानाय इउपिपिएलआव थानाय बिजेपिआव जायफोर जोंनि सोद्रोमा थानाय जायफोरा माने एजिपिआव थानाय बिथांमोना जोंनि जितु संरैखा बे संरैखानि फारसे नोजोर होनाया मोजां आं बेखौ बिथांमोनखौ खावलायदों जे बिथांमोना जोंनि जितु संरैखा माने एक्जिस्टिं जिखिनि माने ट्राइबेलफोर बे ट्राइबेलफोरनि माबाखौ रैखाखौ खालामनांगोन बेखौ आं माने खावलायो गतिके बेखौ खावलायनानै आंनिखौबो खावलायदों जोंनि जाहाथे गासै माने एक्जिस्टिं जायफोर ट्राइबेल माहारि যিসকলে আমাৰ एक्जिस्टिं ट्राइबेल সেইসকলক মই আহ্বান জনাইছোঁ যাতে আজি ট্ৰাইবেল সংঘই যি ধৰণৰ মানে সিদ্ধান্ত লয় যেনে ধৰণৰ মানে সিদ্ধান্ত লয় সেই সিদ্ধান্তত আমাৰ एक्जिस्टिं ট্ৰাইবেলসকলে আমাৰ নিজৰ মানে जितु माने पाब लगा जितु माने आमार मोनथाय आमार पाब लगा जितु माने अधिकार সেই অধিকারক আমি রক্ষা করার কারণে সকলো কিন্তু জাগৃত হওয়াটো ভাল সকলো কোনো ঐক্য হওয়াটো ভাল সেইটো মই আহ্বান জনাইছো आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिदों जे थाखानाय ट्राइबेलफोरा जेबो खहा जाया होननानै बिनि सायाव नोंथाङा मा बुङो बिथाङाथ' बुंदों सर्व मानसि बिथाङा
बिथाङा शर्मा मानसि बबे मोनसेखौ बिथाङा माने खहा जाया जानाय नङा होननानै बुङाखै सबखौनो खहा जाया होननानै बुंदों बिथाङा दिनैहाय हेमन्त बिश्व शर्माया दिनैहाय आमखाया खहा जानाय नङा तुमा खहा जानाय नङा खिन्थु बिथांमोना जिथु प्रतिवेदन बे प्रतिवेदनखौनो नों सावराया माने प्रतिवेदनखौ सावरायजा प्रतिवेदनखौथ' सावरायनो थाखाय सुबिदाखौ होनांगोन मा जागोन मा जाया माने जों बिथांमोनाबो जों मोनगोन ना खिन्थु बिथाङा बेफोरखौ खालामाखै केबल बिथाङा सिं खामानिखौ मावगासिनो दङ दिनैहाय जोंफोरनि ट्राइबेल माबाखौ हारिखौ जेरैबायदि खैफोदाव लांगासिनो दङ जेरैबायदि जोंनि जितु माबा मा होनना बुङो जोंनि जितु 6 शेड्युल बे 6 शेड्युलखौ जेरैबायदि सिफायनो थाखाय माने नारा नाथा नाजादलाबायदों जेरैबायदि बुद्धि कौशल खालामदों बे कौशलखौ जों खुनु फोथायनो हानाय नङा जिहेतु मोनद' हारिनो जुदि ट्राइबेल बा एसटि होयोब्ला थाखानाय ट्राइबेलफोरा बेसेबां बबे बिथिङाव बांसिन खहा जागोन नै बेनो बाथ्राया बेनो जादों दा खोनासं जे थाखानाय ट्राइबेल होनना बुंनाय लोगोनो जोंनिया माने मा होनना बुङो 7 पॉइंट सामथिं माबा मोनसे जोंहा ट्राइबेलाव मोनखानाय दङ बे खोनाखौ जोंफोरखौ मोननाय नङा नङा जों बे जिथु साख्रिनि खेथ्रआव बेयाव खहायानो जागोन बे खहायानो जागोन जिखिनि जों थाखानाय एक्जिस्टिं जितु ट्राइबेलफोरनि थाखानाय बेयाव मोना जोंहा खहा जागोन आरो बे खहा जानाय लोगो लोगोनो दिनै जोंफोर एपिएससि जोंनि जितु बर'फोरा जोंनि जितु एसटिफोरा जिखिनि एक्जिस्टिं डाक्टराव फरायनाय माबा फोरोंगिरि लानाय माबा माने एसडिसि जानाय बेफोराव जोंफोर मोननाय नङा दखुन बिसोर मोननाय नङा दखुन बे मोनाब्ला जोंहा खहा जाया आरो मानो रोङाब्ला खहा जाखागोन जोंहा बिसोरनो लाजोबगोन ना कारण जोंनि ब्रेनजों आरो बिसोरनि जितु बिसोरनि ब्रेनजों आकाश पाताल जोंहा प्रफिट दङ दायो जिहेतु बर'निनो बा ट्राइबेलफोरनिनो एसटिनिनो जिहेतु मन्त्रि दङ एमएलए दङ बा एमपि दङ बिथांमोना जिहेतु नैबे बेलायाव दासिमबो खुगा सिनायखौ नुनो मोनाखै बेनि सायाव मा बुंदों बेखौनो आं बुंदों दहायबो बुंदों जे जायफोरा एनडिएआव दङ दिनैहाय अकल माने बिपिएफनिल' नङा बिपिएफनि एमपि दङ इउपिपिएलनि एमपि दङ एमपिबो दङ आरो बिपिएफनि मा दङ एमएलए दङ माबायाव एमएलए दङ मन्त्रि दङ अखमाव आरो इउपिपिएलनि मन्त्रि दङ उरखावग्रा ब्रह्म बिथांमोना माने मन्त्रि जाहैदों बिथांमोना एमएलए जादों बिथांमोना दिनै खुगासियाखै मानो खुगासियाखै गावनि गादिनि थाखाय गावनि गादिखौ बिथांमोना मोनदों जेला बेखौ खहा जानो थाखाय गाबोननो होखारगोन बिनि थाखाय बे मात माथिनाय लोगो लोगोनो होखारगोन बिथांमोनखौ बिनि थाखाय गथिखे जोंफोर बुंदों मा जों खावलायदों जे जों बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना ज' जा आरो बिनि सायाव माने सलुसनखौ लाना फै ट्राइबेल कंग'जों बारे माने सावरायनाय जादों एबसुजों बारे सावरायनाय जादों बे सावरायनायाव बिथांमोना खुगा फंसे मानो सुवा खुगाखौ सिना जों बिथांमोनखौ भट होबाय भट होनायनि उनाव बिथांमोना दिनै दल' लोमजानायफोर बायदि बेमार जानायफोर बायदि आंहा डायरिया जादों आंहा माने मा जादों जन्दिस जादों ओरैनानै बिथांमोना मोनबो बुङालासिनो सिरि लोमजानाय फारि थाबाय थादों गथिखे आं बिथांमोनखौ खावलायदों जे बिथांमोना बुंथों बिथांमोना रायलायथों बिथांमोना जोङो ट्राइबेलखौ रैखा खालामथों जिहेतु दायो जिहेतु बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि जिहेतु सरकारा फैनाय लोगो लोगो एनअसि हरनायखौ लानानै गोबां जिहेतु लाइमोनफोरा खुद्रिसारनायखौ बिथांमोना बुंदों फावथिना होननानै बा राजखान्थि खालामदोंना बेनि सायाव मा बुंदों बेयावथ' आरो फावथिनायनि बाथ्रा गैया एक्सुवेलि जितु माने माबा समस्या बे समस्याखौ बिथाङा मिथिया नामा हाग्रामाया मिथिगौ मा जे जागोन ट्राइबेल दिनै एनअसि हरनाय लोगो लोगोनो जितु 6 शेड्युल बे 6 शेड्युलाव ट्राइबेलफोरा दिनैहाय माने माबा कच राजबंशिफोरा जिथुनाखि एसटि जागोन बे एसटि जानायफोरा गाबोननो दं मन्त्रि एमएलए जागोन बिथाङा मा खालामनो नागिरदों माने बिथाङा बुजिगौ खिन्थु बुजिनानैबो दिनैहाय बुजिनि भावाव दङ गथिखे आं खावलायदों दै हाग्रामा बिथांखौ खावलायदों जोंफोरथ' बिथांमोना लिडार जिहेतु जायहा माने लिडार जों बिथांमोनखौ मानिनांगोन थेवबो जों खावलायदों आरो खावलायनायनि जाहोना जाबाय मा जाहाथे जोंफोर एसटि हिसाबै जोंफोर थांनानै थानो हायो एसटि हिसाबै जों जेबो जाहाथे खहा जाया बिथाङा खिन्थु बुंनायखौ आं जोबोर खोनाबाय थादों जे जोंहा एसटिफ्रा एक्जिस्टिंफ्रा जेबो जाया होननानै जेबो जाया माने बिथाङा मानो बुङाखै
बबे दफानि थाखाय बबे दफायाव माने माबा खालामदों बिथांमोना मानो रायलायनो होआखै बिथांमोननि एमएलएफोरखौ मानो माने रायलायनो मानो होआखै माबायाव एसेम्ब्लियाव मानो पुटअप खालामनो होआखै रायजोनो पका खालामना होना होमबानोथ' जोब्बाय কিন্তু बेखौथ' बिथांमोना खालामाखैना एनओसि हरनायनि बेलायाव मा बुङो एनओसि बेथ' माने बेखौ दिनैसोल' नङाना 16 सनावनो बिथांमोना सिगांनो हरदों बे बुस्थुआ सिगांनो हरदों কিন্তু हरनानै दिनैसिमाव आंखौ दिनै जिहेतु एनओसि हरखाबाय बिथांमोना एनओसिखौ जोंफोर आसलते बिथांमोना जुदि माने जोंना बे मा होनो राभा मा होनना बुङो बे माबानि कार्बि आंलंनि बिथांमोना एनओसि हराखै बिनिफ्राय डिमा हासाबा माने एनओसि हराखै बिथांमोना बे एनओसि हरालासिनो थाथ'नांगौमोन मा जायो नायनांगौमोन ना কিন্তু बिथांमोना बेखौ हराखिसै बे रखम जोंनि थाखाय दुर्भाग्य जानाय राजखान्थि लाबोलाबनि थाखायनो दायो सोलिगासिनो मा बिथ' मथा-मथि सब जिनिसा दिनै समग्र बे माने एजिपियानो जा बे दिनै माने बिपिएफआनो जा बे एजिपियानो जा इउपिपिएलआनो जा बिजेपियानो जा सब राजनैतिक दा आजिखालि सब राजखान्थिनि मुलाम्फानि थाखायनो गोजावना दोङोब्रा गोजावनानै दोङो राजखान्थिनि अकल राजखान्थिनि मानि थाखायसो माने गोजावलाबाय थादों जों मा बुंनो दा बुंबाथ' दायानो जागोन सरकारा जिहेतु ट्राइबेल हारिखौ फोजोबस्रांनायनि लामा बेनो आरो आसामनि जिथु ट्राइबेल जोंनि बर' जिथु एक्जिस्टिं जिथु थानाय राभा बेफोरखौ बर'फोरखौ सिगांनि जिथु थानाय मोन 17 जिथु थानाय बे खिनाखौ माने सेफायनो थाखाय बे खिनाखौ गादबनो थाखाय राहा लाबाय थादों दा उपाय गैया बिनि थाखाय खिन्थु बिग्रायनांगोन बेनो आरो खौरां लिडारफोरखौ जोंफोर मानिनांगोन जायफोर माने लिडारा दिनै ओंखारबोगोन बेफोरबायदि एसटिनि थाखाय जायफोरा माने नांनानै ओंखारबोगोन बिसोरखौ जोंफोर मदद होनांगोन एबसुखौ जोंफोर मदद होनांगोन बिथांमोनानो सिगां मावबोबाय दिनै आरो बिथांमोना दिनै एबसुखौ रायबा दिनै माबाखौ रायबा जानाय नङा बिथांमोनानो सोरजि खालामनाय बिथांमोनानो दाबुनाय बिथांमोनानो सृष्टि खालामबोनाय बिथांमोनानो खौसे खामानि मावबोनाय दिनै जोंफोर बिथांमोना दिनै फाराग खालामबालाय जोंलाय मा सोरखौ माने फोथायनो बिथांमोनाथ' एबसुखौ लादोंमोन बेयाव गरिस्वर जाय मा होनदोंमोन गावख्रुबफायदोंमोन जे एनडिएफबिफोरा होमबाना आंनो निजे ससुखिदों माइनि थाखाय मात्र 1 मिनिट ना 2 मिनिटनि थाखाय जोंफोर गावख्रुब जाजाबोबाय बेयावथ' बिभिन्न बे समाव माने एबसुनि मानसिफोरखौ मेडिकेलाव लांनाया जोंनो दङमोन ना एनडिएफबिनि माबा बिएलटिनि समाव होमबाना बिएलटि एबसुजों एखे दङमोन हांसो गंसेयावनो जाद्लायलायोमोन बिथांमोना दिनै आंखौ एबसुखौ आरो माने माबा खालामदों होनना बुंब्ला मा होनगोन एबसुजोंनो एखे लोगो बिसोर दिनै एबसुजोंनो मावनानै बिसोर बिटिएडि लाना फैबाय बिनि उनावसो माने राजनैतिकनि जितु बान्धन राजनैतिक बान्धननिफ्राय बे मेयर पार्कआव राजनैतिकनि मेयर पार्कआव गिदिंनानै पाक चक्रआव मा जादों बिथांमोनासो मिथिलायगोन खिन्थु जोंथ' बिथांमोनखौ एखे खांसियावनो ओंखाम जानाय नुबोदों ना